माथो जोंनियाबो गुवाहाटियाव आलाय जानानै दंलै बेनारालाय बरपेटा ओइलाय इयावसो दङ इयाव कासार थासारनि दं कासार ओमफ्राय बजालिबो दं बजालि औ दंलाय सिथाबनानै मेरलाथाय माखायाव ini TV. Wow, लगता है wow. Eso video wow. Apa sih? Ay cai huई ना होगा. Dressing room macam apa? Wow, jelas. Daun langsung lah nung kali.